guys, बोरै दङ? आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दङ। ओमफ्राय आं दिनै नोंसोरनि गेजेराव मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों। बे भिडिअआनो जाहैबाय फंबाय सानैया सां बानायनाय। सांना बैसां होनो नायलांबाय थादो बोरै बानायो फंबायमोना। दे दानदो। मा खालामजादों नोंसोरो बुवाखै? हो? हो? sang? मा सांलै? जनो? दैज्लाङानो थांसिगोन दासो। माबाखौ खस्थ' जानायखौ दानना लाग्रो। आदा DSLR camera bed नुहुरखादो? DSLR camera bed नुहुरखादो नै? मा होनो DSLR ना DSLR? हा? हा? DSLR? आं होननो रोङाहाय DSLR ना DSLR? हो लागाव लांथा। वेटा मोनगोल दखन दैज्लाङानो थांसिगोन दासो सां बानायो। दैज्लाङानो थांसिगोन। गोजां बोथोराव जयो नामा सोरबा सायायाव? अरसो सायो। सां सायावनो अर सुना सायबाय थानो सानदो। ভালকে কাটিবি ভাই হাত, নহলে ভৰিকেইটা কাটি যাব। দুই বোলো হো বোলো হো आंखौसो सावराय लिंनो हायोमोन ना आदामोनहा। मा मावनायनि टाइम मोनजाया? सिख्लाफोरजों रायलायनो नामा? लकडाउननि? है मा जाखो? मेंबाय नामा आदा? सासेलाय माहाय थांखो? दे थाब दानद'। जिरायनांगौ ना थाब। बा सासे बोलांबाय हनै। फाग्ला आदाया। नोंहालाय बोरो? मा जाखो? है खासेयालाय मा जायोखोलै गारनानै मानो गोसा रायलायदो? लांबाय। इसोर बाय खालामबाय नोंसोरदि गोजौ ना?
नोंसोरनिसो बाङाय गायलाबोमाय फबनाया मासिनो थागोन होनबा हेरा मा गोजौ मोनाखै सोलाय नङा जोङो फाग्लाफोरा साला सुवादफोरा बिमा बिफां आदा बिमा बिफां मा दंफां बियो थाइगिर थाइगिर मैगं ओंख्रि जानो बा लांफै जोंनाव ha? Salah kan nangan rek no? Gari tiktok pusana zaina yos kostu zaina ma. Boleh. Bara gugur khamba gelau khamba zagan le. Gelau batas zagan da. Mbak gelau kham. Isni bana. Pai gelau khamba ro. Gelau dah khamba besang gelau. Ada ni mana ni si gurun na. Ni mana ubah gelau. Oh. Kan dah tidak. Dah so okor dah. Tuh hai full ni brand bananan ke. Mana jiri mau nang melen cire. Bodak kok ke dan so. Renja phagla pera. Tak kita tak kesemen ada. Mana harta sebesar. Harta ni barang sama. Baba sampai duta grup sampai time. Kelas ni duta bazaar sang banai bisre sirainya takai. Bilang थांबाय दासो बानायनो जाम्बाफोर थांसिगोन आरो मास मोनसे 1.5 मासफोरल'सै एन्सार गुदुं बायदि संदोहाय मा आखाइ माबा नांगो ओरैनो खाबे पिपि मोनो मा फैदोलै बेखौला संजागोन सावन जागोन बायदिसो मा नायनि खनसे नायदों हायदे दा साखालायबा हागोन सांबाथाय हागोन दाहायबाबो जेनेबा बाय खिथौखौ फेटलां खालामनांगोनलै बायावथ' ग्रुप जानाय अ नै बेसे जागोन आंनि थाखाय दा बेसे सांगोन एबे हामगोन दे एबे मोनसे एबे बाय गोजौआ आरो मोनसेलाय हा आरो मोनसेया निचेनिखौ दा जगरनि खालामनो खालामनो जागोन आरो नोंथांमोना सोर रोंगो जानि आदा बायदि थब उन्दै गथ'आनो ada kobla kali prepare bisa sani gथ'आ prepare ni फाग्ला जाजोब्बाय बेखौसो बुङो बर'नि सेंग्रा बर' हारिनि सेंग्रा बेफोरबायदि मावथि सेंग्राखौसो मावथि नोंबा तुला
नैबे बादुला बिराद बायो बे मावनो ओमफ्राय नैबे बिराद मावथि आदाया गामसानो गुलायबायहाय गानखांबाय आरो गामसा दे आं केमेरायाव देखायनोसै दे लाजिना मासा मिन्दिनि माखौ मिन्दिं ओंखारदों नोंसोर आदामोन आंखौलाय माखो सनो फैनांगोन ना सनो नंमारगो बोरायफोरा जफायबा जफायनो मोननाय नङा नोंसोर जबासो जफानो मोनगोन जावखांसिगोन मोनथाम जावखांबाय मोनसेखौ आदुरा खालामनानै दै लोंथांबाय जावग्राया सासेया होखावगासिनो बिसोर बर'नि मानसि बर'नि सेंग्रा दे बोलो हो आदा बोलो हो मेथाइ रोजाबबोगासिनो मालाय दै लोंखांनायखाय एसे बोलो जाबाय खोमा गोलोम गुबलायलांबाय नालाय बिखुङाव दिनै बोहैलायदो गोलोमदैया खिफिदों आं खिफियाखै नङा खिफिबाय थादों आं ए नोंनि बिखुंखौसो खिथिदों आङो गोलोमदैखौ हायाव दं अख्राङाव दं गोसोआ बैहाय दं मा गानहाय बिलाय बेयाव आरो मा होनो गेजेराव मोनसे होयोनो होनो खागौ नामा समेन आदा होनो खागौ ए आं मिथिया आदामोन बानायनायखौसो नुबाय आङो मोनब्रैखौबो मा होनगोन दा होखांबाय मोनब्रैखौबो होखांबाय ओमफ्राय दा गेजेराव मोनसे होयोनो आरोना
बेखौ जावगासिनो जाहा आदाया ओमफ्राय नि होला नामा ना खुन्था ना औवा फंदों मागोन ए मेंबाय ओइ आदा मेंबाय नामा है आइ आदा उन्दुबाय ना मा लाजियोब्रा आदाफ्रालाय जुरिखौनो थिखलाबायनोसै एसे आयौ मोजां जादों रे फिल्म शुटिं खालामनो हामदों हनै सानदुं गोसानि जोमै हनै रोमै आया मा गाहाय आंसो जुना हामदों बेयाव आंथ' गाहायना बेखायनो आंनो समायदों हनै बे मोनब्रै गोजौ जाबाय ओमफ्राय बे बोरै गाहाय जाखो इयाव हा फैफिनना होदो इयाव हा फैफिनना हो हा फैफिनना जाया होमबा खिफिदो बे खिफिदो खिथु गेसावदो खिफिना होदो हा फैफिनना हो होमबाना जागोन खिफिदोंमोन आंदो गेसाव मोनामसोदो मिथियालै मा जासोना होदों सबाइ ओंख्रि दाउला दाउजों बेखायनो खिफिबाय ओइ सैमा मानसियानो गोसोमबा मानसिफोरानो समायनासो बाङाय गुफुर बै समा दाबो आंखौ गोसोखांहोयो उन्दै समनि गेलेनाय थाइगिर दैसानि बबे गामिनि सांजाखो बेलाय बाजनाखो मिउजिकखो टां होनलायनाय माग्रोद सिग्रोद हाय रे गसाइ नोंखौ नुफिनब्ला हामगौ दुथायावनो बानायदोंमोन नोंसोरो दाथ' खयथा जाखो नायनो टाइमखौ दुथा ग्रोबाव नोंसोरो सुरु खालामदोंमोन ओमफ्राय दा माबा जाबाय 2:57 1 घन्टायानो जाबाय दासिमबो हाया आयौ माने खसान्दा दे थाब बानाय जिरायनांगौ गाबोन संख्रि फानलौ दसे उनाव आं आदामोननि सिनायथिखौ होगासिनो नोंथांमोना नेदो सिनायथिखौ मोननो लुबैदोंबा बिसोरनि मोजां मोननायाबो मेरला दंखायो सासेनाथ' 10 जनसो दंखायो खोमा ना बैनाबो दे थाब बानायद' जिरायनांगौ गोसो हांखुर जानानै दङ जिरायनो थाखाय मा अजापालि रायनाय बायदिसो रायलायबायलां गान खोनो भाई ओपी माय बोले बिसोर बे सानावनो फैसा खामायदों 20 थाखा लायनो जिरायफैबा नोंथांमोना जिरायफैनो हागोन बेसेबां मोजां सनानि ओइ सनानि फैसा नंगौ नङा बियो खिथा नङा औवानि नङा सनानिसो
जोंफोर डाइरेक्ट सिम्पोलखा इस सिम्पोल खायनोथ' गामसा बोराय बोराय गाननानै सां बानायदो गस्लाबो गाना सालाफोरा बुरबेकफोरा बिखारिसो बिसोरो ओइ लाइसिन होबाय बाखो ओइ बसर ओरैनो नाबा बरा गान हा kawan ore kenapa एव खादोब्रा एसे नङाबा गोलैलांगोन नालाय man मजबुत सांखो मावदों बिदि मजबुत सां गोगोम जादो साङालाय न' ओइ दे आं होननाया नंगौना जादों ना मानसिफोराथ' आरो जानला मोनला जफायखायो फैबाथाय नोंसोर दल' जनायानो जादों बिराद सनानि सना सां बानायदों आदामोना sang खालामदोंमोन निला बेथिंजाय दुब्लि थाङो बिनि मुङा जाहैबाय सन्जय बर'मोन ना अबर सन्जय अबर बेनिया जाहैबाय गोमसार सोगोमसार बसुमतारी सन्जय लाहानि न'आ बे आरो सासे लाहानि न'आ बै बे मुरनो हागोन मुरनो Thank you so much सोनाफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय so आं दा लोगोफोरजों दुब्लियावहायनो जिरायहैनोसै Thank you so much I love you all